La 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 lu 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 la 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 ไอ้dumbbell आइला मासि दादागिरिलै dumbbell माथो बोलायबावथार आंखौ ओइ फाग्ला अमाना जा मा जोगोनारजों रायलायगासिनो आं बेयावसो दङ आइला जोगोनारजों नोंजों मा एसे एखेलै बेनिखायनो हमनो हायाखैलै आङो बाल होननो एथ' एखे नुबाय आरो नों जोगोनारजों आंखौ बेसे लोदो मानसिफोरखौ जोगोनारजों एखे नुफ्रामखायोलै आङो आरो आंबो रानथें मानसिफोरखौ भिन्दिजों एखे नुखायो जेरै नों खोब माखौबा गावखौनो साइज गोनांथार मोनथारदों आरो बे अमा राजाया बिखुं थाफ्लि उदै बिखा समाननो मालाय लोदोफोरखौ मेगन साग्रा लाजियासोला लाव बेगरथां भिन्दि फिथाइथां माथां ध्यात अब्लाबो लोदो मानसिफोरना जाद्रायथारा मोनसे जायगाखौनो सानै साथामनि आवग्रिखायो गारिफोराव बासफोराव जिरायोबाबो एफा खस्थ' जायो लोदो मानसिफोरा गावसोरबो खस्थ' जोंफोरखौबो खस्थ' मोनफाहोयो ओइ बारा दावराव खालामबाय थाना आं खाथियाव मिथिबाय गावस्रा रानख्रेब मालाय लोदोखौ मेगन सायो बिमा बिफाया गोथाव संनानै जाहोआ नालाय मालाय गोथाव संनानै जानानै लोदो जानायखौबो दाय जायो नोंनि फैसा दाहार जादोंना नोंनि ओंखाम थोरसिखौनो सेदोंहाय आंखौ लोदो होनबाय थानो आच्छा बेफोरखौ बादोलाय dumbbell आंनो नांगोल नांगौमोनलै नोंसानि नांगोलखौ खोथिया फोनो हा नोंसानि ट्रेक्टरालाय माथो जाखो माबालै साखाखौनो मैया सोरबा बेफ्रुनानै गालांबायलै बेनिखायनो नोंसानि नांगोलखौ हरथ'लाय आंनो दरखारनाखै स' लोगोफोर बेथ' टिजारसोमोन आबुं एपिसडखौ नोंथांमोना नेक्स्ट खोन्दोआव नुसिगोन औ लोगोफोर दासान्दि एसे खामानियाव बिजि ओमफ्राय थाबैनो भिडिअखौ लाबोनो नाजागोन सम मोनबानो लाबोगोन आरो बैसागुबो सफैखासिगोन नालाय बैसागुनि थाखाय खामानि मावखानोसै जाहाथे बैसागुआव सुथि लानो मोनो आरो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोबाय थानो हायो बाय लोगोफोर जय लोदो मुर्ति भान्डारिनि जय हामख्रें रायजोनि